फायदों इनके फ्रेंड्स जों दिनै खायसा इम्पर्टेन्ट नोटिस फ्रेंड्स जारा एसएससि जीडी बागै एप्लाइ खालामजारक नरक तो ताबुक कम्पिउटार बाय ऑनलाइन एग्जामिनेशन मारनाय इनके अमना बाहायके रनाय अमना आं दिनै नरनो हानाय फ्रेंड्स नरक जे ऑनलाइन कम्पिउटार बाय जे एग्जाम रनाय अनेक तो आगे बुरी फाइजाक साइमानो किन्तु कताल रैमे खरक बरक साइमेया बाकसाव कम्पिउटार सिरंगिया बाहायके रनाय फ्रेंड्स कम्पिउटार को रोंना नांगिया अ जागाव नों सुदु निनि जे कम्पिउटार नि जे माउस न नों ठीक खालाममान खांके न ओं थांगो फ्रेंड्स नों क्लिक सेव नेक्स्ट रै थांगे न ओंगे थानाय अबनि बागै न बर कायसा नों बाहायके परीक्षा रनाय अबन बागै जे वेबसाइट बा जे डिपार्टमेंट एसएससि जे बरक मुक टेस्ट माने नों टेस्ट रैनायनि बागै कम्पिउटार बाहायके रनाय आ टेस्ट रैनायनि बागै बर कायसा लिंक रेखा इम्पोर्टेन्ट नोटिस लिंक रेखा बर नरक अ लिंक थांगै नरकनि ऑनलाइन टेस्ट रैनाय मानो ताबु जतन फ्रेंड्स अमंका मोबाइल ओंया आबन बागै नरक कम्पिउटार टेस्ट मारनाय गांके नरक जेकुनु कायसा निजिनि एरिया गानानि कम्पिउटार सब कम्पिउटार बा लैपटॉप थांगै नरक ऑनलाइन टेस्ट रैनायनि बाहायके रना नां गांके अ जागाव आं नरनो कयेक्टा सानाय नरक नायदि अ जागा जे लिंक रजाक अब लिंक न आं भिडियो डेस्क्रिप्शन आव रैनाय ओंखाय नाजि आं बाहाय अब लिंक जों क्लिक हाके बाहायके फाय आबा नरनो सानाय नायतंदि नरक भिडियो पायासाक ओंखाय फ्रेंड्स जों अ लिंक क्लिक हाके आंके अ लिंक आं नरनो भिडियो डेस्क्रिप्शन रनाय नरक आ जागा थांगै डाइरेक्ट बुखलायनाय मोनो अ लिंक आं जदि क्लिक हाके आंके बाहायके फायनाय दिखे लॉगिन फायनाय फ्रेंड्स नरक कायसा नरकनि कम्पिउटार लैब नरकनो एग्जाम सेंटर रनाय एग्जाम सेंटर नरक थांगे नरकनो बरंनो निनि सीट ब जागा कलाय आबु नायै नरकनो आसु रनाय इंके नर आ जागा थांगे निनि सिस्टम नंबर दंनाय सिस्टम नंबर यांगो बर आब्रो बर मिलिरनाय निनि मिलिरखांके निनि फोटो राव निनि बुमुं राव अ जागा फायनाय इंके निनि अ जागाव नों आ जागाव जे अर लॉगिन निनि आईडी नों निनि रोल नंबर माननाय ते पासवर्ड निनि एडमिट दंनाय हायके निनि डेट ऑफ बर्थ बाय अ जागाव लॉगिन मा खालायनाय इंके नों अलरेडी किसिनि दंनाय जेफोर रेसिडि हमबो नों आहर साइन इन खायके नों निनि क्वेश्चन दक सिनाय आबो ओंखा टाइम टू टाइम सेंगै थानाय गोसों अर ताबो मुक टेस्ट रैनाय थाङा गोसों बाखि खालायनाय जों अ जागा जे कीबोर्ड सिस्टम दं अर कीबोर्ड सिस्टम दं जों तो ऑनलाइन जे गुफुर कीबोर्ड किसापन यूज मा खालाया नरक तो न माउस बे मंगसे मा खालायनाय गोसों उ कीबोर्ड नानि दि सिनखांके बाहाय फाय उमजि फाइनेस निनि अ जागाव जों ऑनलाइन जे ताबो मुक टेस्ट रैनाय बाय नरक निजिनि रेजिस्ट्रेशन नंबर ताइ डेट ऑफ बर्थ इंके अ जागा तो एक सैजा दङ अम क्लियर खायफैग्रदि क्लियर सिनै क्लियर खायके निनि रेजिस्ट्रेशन नंबर सिनदि फ्रेंड्स निनि रेजिस्ट्रेशन नंबर सिनदि आं ताबो कायसे रेजिस्ट्रेशन नंबर सिनगोनाय आं अर कायसे हायनो खरसा बरंनि आं अर रेजिस्ट्रेशन नंबर सिनका आपर तला डेट ऑफ बर्थ सिनाबो इसे अर क्लिक मा खायनाय डेट ऑफ बर्थ फ्रेंड्स अर बुले क्लियर खायना गरि डेट ऑफ बर्थ बागैबो डेट ऑफ बर्थ टाइप खालायनो नरक अ जागा अरम निनि 12 तारिख नों आसायंके 12 नों 12 तारिख आसायंके 12 तारिख जेमन जुलाई फन नों आसायखांके जुलाई के 7 रेडी 12 7 नों 2002 आसायंके 2002 हम थिके मारनाय फ्रेंड्स अजा कोनो स्लेश करे हाइपेन बरना गया नायदो रेखा और सिनजा फैक्या नदि को गांता और साइन इन खायसने के फ्रेंड्स और साइन इन खाय नों और yang सागाव नों और बुमुं रक दंबायनि नि और नों और तामर बाय नों प्रश्न और जे गाइडलाइन ताम बाय नों प्रश्न नाय इंग्लिश बाय हिंदी बाय जा नों और नायमानो और इंग्लिश बाय हेतु जा और इंग्लिश बाय नाय इंके अ जागाव नाय दि कायसा गाइडलाइन बरक साका जुदि नों जे आंसर क्वेश्चन नि अ जागाव क्वेश्चन नि नों आबुनो आंसर होया हांखांके बो अमहायके दंने कुफुरके न जुदि नों क्वेश्चन नायखा हायपुन आंसर होया हांखांके कसागनि थानाय जुदि नों आंसर होखांके ग्रीन कलर ngai थानाय इंके अमुखे रमदि नादि
nung answer click habi ke nung save next rima sanai so ta oro notification nai mane oro guideline nai kya ke nung guideline nai pore ke oro phasinai nung friends song ta kaisa kok o jaga o nung oro onko tongnai reasoning tongnai general awareness tongnai ke nung language subject o jaga o hindi da english na nai language subject question ya oro language subject hindi na nai english nung hindi na hindi english na nung sago select mo jaga nung bo subject no nai sing last so abo nung makhane abo click khaye I am ready to login ma jaga click khaye ke ini question no ja question ja friends after nung question porwe answer click khakai save next fine o jaga o jodi computer on o jaga no jaga tongfani question gabo gi norok kaisa computer so thangai o link nawi norok test ring ni gabon bagi o jaga mobile ni bagi ang nung phone mole tini ang logi computer kri laptop kri kho tini ang nogoya abon bagi friends nung ang phone malia abo engka kai jara ta phone na rungja korok engka norok or test rui nai exam runani bagi prepare nanan bagi norok sujog mankha o link ruman bisingtei ge norok bhaike porikha ke pass ngai syllabus no bos tam motong a syllabus no ang kisa explain tai analyze khlai phungnai no khna ba sonini video ngangke asungma friends ong tei sijotno no hai hambai